दैलि खौरां नायगिरि बिथांमोननिसिम आरो दैलि खौरांनि बिगोमा बिथांनिसिम जोंनि बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय थामथि खेब 13 बोसोर बैसोनि सिंनि गथ'साफोरखौ लानानै जोलुर बादायलायनाय हाबाफारि बियो थामथि खेब जाबाय। देग्लायहायो जोङो चन्द्रपारा गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो बानजायदों। दा मिरुआ 3 बोसोरनि सिगां बिथोन होनाय आरो बेखौ बिथोन बादियै जोङो खुंबोनानै गिबि खेलायावहायो जोङो फार्स्ट जेनाखि खेलामोन बावहाय जोङो रानार आप हिसाबैबो जोङो देरहाबोदोंमोन। दा दिनै दख'रा हिसाबै जोङो फाइनाल जेनाखि 1 तारिखनिफ्राय 1 तारिख जुलाइनिफ्राय जागायनानै 5 तारिख दिनै जुलाइनि जोङो बावहाय फाइनाल हाबाफारिखौ जोङो खुंगासिनो दङ। दिनैनि खेलाया दावलिगुरि दालाय आफाद एबसु आरो खाग्राबारि दालाय आफाद एबसुनि गेजेराव जोलुर बादायलायनाया जागासिनो दङ दायो। दा जिल्लाया 16 जुलाइनिफ्राय दतमायावहायो जेनाखि खुंनो लादों बावहाय जोङो सेलेक्सन खालामनानै जोंनि फंबायमोनखौ जोङो साबसिनथारफोरखौ जोङो बाहाय बाहागो लाहोनो थाखाय जोङो बासिनानै लानानै थांगोन। दा आसा खालामदों जोङो गोबांथार फंबायफोरखौ जोंनिफ्राय जिल्लायाव जोङो गेलेहोहैनो हानायनि गेजेरजों आरो मिरुसिम जोङो बासिजागोन सायख'जागोन होननानै जोङो मिजिंथियो। बेजों लोगोसे जोङो बोरैहाय जोंनि जेनाखि उन्दै उन्दै फंबायफोरखौ जोङो गेलेनाय बिथिङै जोङो बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि बिथाजों जोङो बोरैहाय बिथांमोनखौ गाव गावनि आथिङाव गसंथानाय बा गाव गावखौ बोरैहाय राफोद खालामनानै लानो हायो बा हारि माहारिनि जानानै बिथांमोना बोरैहाय गोजौ थाखोसिम गेलेहैनो हायो बेनि थाखाय जोङो जेब्लायबो नाजागोन। फैबाय थानाय समावबो जोङो बेबायदिनो हाबाफारिफोरखौ जोङो लालांबाय थागोन। दा जोंनिया जेब्लायबो जों मोनफ्रोमबो खेलायावनो जोङो हिर' अफ दा मेट्स हिसाबै जोङो बिथांमोननो काप होबोदों आरो बेजों लोगोसे देग्लायहायो जोङो बेस्ट किपार हिसाबैबो जोङो मोनसे काप होनाय जागोन। बेजों लोगोसे जोंहा ट्रफि दङ उइनार आरो रानार आपनि। बेजों लोगोसे जोङो देरहानाय आरो जेननाय मोननैनोबो जोङो मेडेलनि बेबस्था खालामदों। बेजों लोगोसे एसे जोङो माखासे माबाबो हरफानाय जायो माने गेलेनायनि थुलुंगानि थाखाय। दा जियानो जाया आङो दैलि खौरांनि गेजेरजों बेखिनि बाथ्राखौनो बुंनो नागिरदों जे माने साफ्रोम रायजो राजा बा जोंनि नायगिरि बिथांमोना जाहाथे फंबायमोनखौ इयुनाव साक्सेसफुल जानायनि थाखाय थुलुंगा होयो। दा बेनिखायनो आङो बयखौबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहरगोन लैहोर लैहोर बयबो जेब्लानो फुटबलानो जा गुबुन गुबुन गेलेनाय बिथिङानो जायाथों मानो साफ्रोम गेलेगिरि बिथांमोनखौ जाहाथे मदद खालामो आरो हेफाजाब खालामो थुलुंगा होयो। बेनि थाखाय आं बयबो रायजो राजाफोरनिसिम बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खावलायहरगोन। दिनैहाय जोबथा जेनाखि बादायलायनाय हाबाफारि बावहाय जिल्ला एबसुनि मानगोनां गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी बिथाङा बावहाय बाहागो लाफैदों आलासि हिसाबै। दा बिथाङा गोबांथार बाथ्राफोरखौ दहाय गेलेगिरि बिथांमोननि सिगाङाव रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिबाय। दा बेखिनि बाथ्राखौनो आं बुंबाय। दिनैहाय आङो गोबांथार बाथ्रा बुङाजासे एसेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। दा हाग्रामाया बुखिबाय थादों बेनि सायाव माबाफोर खेंफोरथि होनो गोनां? आङो बेनि सायाव जेबो बाथ्रा बुंनो सानाखै। मानोना बिथांमोननि जेनाखि बाथ्रा बुंनाय बियो पलिटिकेल इसुनि सायाव माखासे बिथांमोनहा बेखौ बिथा खालामनानै बाथ्रा बुङो आरो बेवहाय आं गेजेराव हाबसननानै बाथ्रा बुंनो आङो बे समाव लुगैया।